बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बर'ल दालाय एबसुनि सिङाव थानाय माख्रा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 7 साननि हाबाफारि लानानै 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि थाखाय 20थि बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। जोङो बिजनि दख'रा एबसुआ बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायखौ थांनाय 20 बोसोरनिफ्रायनो जोङो खालामबोगासिनो दङ। नाथाय जोङो सम आरो थासारिजों गोरोबनानै जोङो माखासे थांखिफोरखौ सोलायबोदों, नाथाय ट्रफीनि नामा बड'ल मुंख्लं ट्रफीआनो। दा बेनिखायनो जोङो देग्लाय 20थि बे बड'ल मुंख्लं ट्रफीखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। जोङो सिगाङाव वान डे खुंनाय जायोमोन। 12 जुन बड'ल मुंख्लं सानखालि जोङो बे मुंख्लं ट्रफीखौ वान डेनि हाबाफारि लानानै मोन 13 दालाय एबसुनि गेजेराव जोङो खुंनाय जायोमोन। बिनि उनाव जोङो 2013निफ्राय बेखौ 7 सानारि हाबाफारि लानानै जों खुंबोनाय जादों, सानसेयाव 2 खेला होनायनि गेजेरजों। दा बेखौ आरोबाव जोङो थांनाय बिजनि दख'रा एबसुनि 47 थान्दै मेलनि गेजेरजों, सुबाइजाराव खुंजानाय थान्दै मेलनि गेजेरजों थांखि लानानै जोङो बेखौ आरोबाव सोलायनानै जोङो आन्डार 13 जोङो खालामनाय जाबाय देग्लायनिफ्राय। मानोना चिरां जिल्लायाबो आन्डार 13 बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाय खुङो। मिरु एबसुआबो देग्लाय 2थि खेबनि थाखाय खुंगोन। दा बेखायनो जोंबो आनसलिकनि सिङाव आन्डार 13 खुंनानै जोंनियाव टिम खालामनानै जोङो चिराङाव बाहागो लाहैनांगौ आरो चिराङाव जोङो सेलेक्सन जायोबा जोंनि प्लेयारफ्रा सेन्ट्रेलाव गेलेहैनो मोनगोन। दा बेनिखायनो जोंबो जोंनि मुंख्लं ट्रफीनि स्टेटासखौ एखे दोननानै बिनि मान मर्यादाखौ समानै सिगांनि बायदियैनो दोननानै जोङो देग्लाय एज ग्रुपखौ एसे सोलायनानै जोङो आन्डार 13 खालामनाय जाबाय। थांनाय समाव जोङो एज लिमिट गैयामोन, जेसेबां प्लेयार दं जोनो हायोमोन। नाथाय देग्लायनिफ्राय जोङो आन्डार 13 लानाय जाबाय। बिनि सिङाव जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि हाबाफारि बायदियै जोंनाव थांखि दङ जे जोंनो गोबां गेलेगिरि दिहुननांगोन। बायदि बिथिङाव खामानि मावनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो गोबां गेलेगिरि जों दिहुननांगोन। जोंनाव नेसनेल इन्टारनेसनेलाव फुटबल गेलेगिरि दिहुननांगोन। दिनै नेसनेलाव हलिचरन दङ, आन्डार 19आव मनबिर दङ, दिनै आइजो गेलेगिरियाव जोङो अर्चना बसुमतारी दङ। दा बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा गोजौसिम थांनांगोन। बेनिखायनो जोङो जुदि गोजौआव लांनोबा जोंनि गेलेगिरिफोरखौ बेखौ उन्दैनिफ्रायनो जोङो बिनि स्किलखौ नायनानै बेखौ जोङो बबेयाव स्किल दङ बेवहाय हरनांगोन। दा बेखायनो बे आन्डार 13 गेलेनायखौबो जोङो जिहेथु फाउन्डेसननिफ्राय लाङोबासो जों मोजां गेलेगिरि दिहुननो हागोन। बेखायनो जों आन्डार 13 हिसाबै लानाय जाबाय आरो जों आसा खालामनो हायो फैगोन 10-15 बोसोरनि उनाव जोंनियाव गोबां स्टेट प्लेयार, गोबां नेसनेल प्लेयार, गोबां इन्टारनेसनेल प्लेयार जोङो मोनहैनो हागोन, जोंहा आसा बायदि। दा बेनिखायनो जोङो बेखौ सेनियरनिफ्राय सोलायनानै आन्डार 13आव लानाय जाबाय। दा बेखायनो जों दख'रा एबसुआबो देग्लायनिफ्राय जोंनि बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया आन्डार 13 जों जेसेबांसिम जोङो खुंलांनो हायो, जोङो जेसेबांसिम गोदान थांखि लायागौमानि बे आन्डार 13 हिसाबैनो सोलिलांबाय थागोन। आरो देग्लाय गिबि खेबनि थाखाय बर'ल दालाय एबसुनि सिङाव थानाय नैबे माख्रा गोजौ फरायसालियाव सोलिगासिनो दङ। दा बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, नैबे माख्रा गोजौ फरायसालियाव सोलिनाय बे खेलायाव सानफ्रोमबो जाहाथे जोबजासिम बयबो रायजो राजा नोंथांमोना नायफैनानै खेलाखौ नायफैनायजों लोगोसे जोंनि आन्डार 13 गेलेगिरिफोरखौ बिसोरखौ गोसोनि थुलुंगा होयो, इयुनाव सासे मोजां गेलेगिरि जाहैनो थाखाय गोसोनि थुलुंगा होयो। बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय। आरो जोंना 29 जुलाइआव फाइनाल जागोन। बे फाइनाल गेलेनायावबो जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै नैबे गेलेनायखौ मोजाङै जाफुंसार होयो, बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय फारफ्रोम बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। आरो बेबायदिनो सम लायै सम माखासे मिशनफोरखौ फोसावनानै खामानि मावनाय जादों। दा बर'फ्रा जिहेतु मंगलिय फोलेरनि आरो मंगलिय फोलेरनिखाय बर'फोरनि जि देहा बेयो उन्दैनिफ्रायनो बिराद राफोद जानानै फैखायो। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे जों दिनै गेलेनायनि सोमोन्दै जों जारिमिनखौ नायनो थाङोब्ला सोरबा फेलेनि खोथा बाथ्रा खोनासंनो मोनो, जों मारादनानि खोथा जों खोनासंनो मोनो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनिफ्रायनो साफा सोरबा नार्जारिया फेले बायदि रल लानांगोन, सोरबा बसुमतारियानो सोरबा मारादनानि रल लानांगोन। दा बेखौ लानानै गेलेनायनि गेजेरजों सासे सुबुङाथ' नोङो फिउचारा ब्राइटआ जाखायोआनोखा। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायदों बेनो जे गेलेनायजों लोगोसे गावनि जिउखौ दानायजों लोगोसे जे बर'खौबो बर' माहारिखौबो जाहाथे बुहुमाव सिनायथि होलाङो। बेनि थाखाय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै आन्डार 13 फुटबल जि मोनसे बादायलायनाय बेखौ होनाय जादों आरो बियो मोजाङै मोजां जोबलांगोन। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे थांनाय 55थि बोसोरसालिया जथुम्मानि जि मोनसे थान्दै मेलनि गेजेरजों जे देग्लाय 2थियाबो बेबायदिनो जागोन। आरो थांनाय बोसोराव जिबायदि 4 जनाव राननानै गेलेनाय जादोंमोन, देग्लायबो दुलाराय बर' फरायसाफोरा आन्डार 13खौ मिरु एबसुनि बानजायनायजों जे फैबाय थानाय सेप्तेम्बरनि एसे उनसोआव बे हाबाफारि जागोन। आरो बेखौ 4 जनाव राननाय जादों। बाक्सा जिल्ला, सनितपुर जिल्ला, गलाघाट जिल्ला आरो साउथ कामरुप जिल्लायाव बेखौ मावनाय जादों।
बड'लेण्ड एफसिआ फैगौ 5 आगस्टखालि जे क'क्राझारनि साइ स्टेडियामाव मोनसे फुटबल खेला गेलेनो नागिरदों दा बे खेला गेलेनायनि सायाव सेन्ट्रेल एफसि जानानै मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'लेण्ड एफसिआ दि फैबाय थानाय समाव जे दुरान्ड कापखौ जे गेलेनो मोन्दों बेयो जोबोद गोजोनथावना बाथ्रा आरो बेबायदि खाबुखौ जेन बड'लेण्ड एफसिआ फैबाय थानाय समावबो लाबाय थानो हागोन आरो बेबायदि खाबुजोंनो जे बर' हारि